दिनैनि दिनाव बिपिएफआव मोजां मानसि गैमाला नामा? बेनो नामा नोंसिनि बिपिएफनि आरसिबा रिलि लानाया? इउथ बिपिएफनि बिबानगिरिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हरनि समाव जाग्लुं लुंलुं खालामनानैसो असान्थि खालामहैनो बा निन्दिहैनो थाखाय रायजो राजाफोरखौ निन्दिहैनो थाखाय बेबायदिनि थाखायसो हाग्रामा महिलारि बिथाङा इउथ बिपिएफनि मानसिखौ फोरोङो नामा? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। थांनाय हराव जानानै थांनाय बावखुंग्रि समस्तिनि बाथिपारा गामियाव जाय रायजो राजाफ्रा सान्थिनि परिबेसखौ नागिरदों, बे समाव इउथ बिपिएफनि लैहोर लैहोर गयारिया दानग्लुं सुग्लुं खालामहैनायखौ समाजा मोजां मोनाखै आरो रायजो राजाफ्रा साबजानाय मोनाखै आरो थाबैनो आयेननि बेरेखा हिंसायारि जाथाय सोमजिहोग्रा लैहोर लैहोर गयारिखौ इउथ बिपिएफनि लैहोर लैहोर गयारिखौ पुलिस प्रशासना आयेननि बेबस्था लानांगौ। बेनो नामा नोंसिनि बिपिएफनि आरसिबा रिलि लानाया? मा खेथ्रआव नोंसोर आरसिबा रिलि खालामदों? दिनै इउथ बिपिएफनि लैहोर लैहोर गयारिया आरसिबा रिलिखौ मानि थाखाय लादों? दानग्लुं सुग्लुं खालामनोसो बे आरसिबा रिलिखौ जाय रायजो राजाफ्रा सान्थि परिबेसखौ नागिरदों बेसोरखौ दानग्लुं सुग्लुं खालामनानै खस्थ' होनो थाखाय निन्दिनो थाखायसो मा बिपिएफनि आरसिबा रिलिया बिनि थाखायसो नामा? दिनैनि दिनाव बिपिएफआव मोजां मानसि गैमाला नामा? जायै लोङै हर गेजेराव मालायनि न'खराव असान्थि खालायनायखौ जों गोख्रों रावजों जों सोंखारियो आरो सासे इउथ बिपिएफनि बिबानगिरिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा हरनि समाव जाग्लुं लुंलुं खालामनानैसो असान्थि खालामहैनो बा निन्दिहैनो थाखाय रायजो राजाफोरखौ निन्दिहैनो थाखाय बेबायदिनि थाखायसो हाग्रामा महिलारि बिथाङा इउथ बिपिएफनि मानसिखौ फोरोङो नामा? जोंनि खावलायनाया बेनो रायजो राजाफोरनिसिम, गुन्दागिरि असान्थि सृष्टि खालामग्रा बिपिएफ दोलोनिफ्राय अननानै गोजानाव था। गोजोन्थों।